लोगोफोर उदालगुरि टाउनाव गोदानै बिशाल मार्केट खुलिबाय। बे समाव बिशाल मार्केटखौ दिनै गिबि खेब बेखेवजेनगोन। बेनिखायनो नोंथांमोना उदालगुरियाव जुदि थाङोब्ला उदालगुरि टाउननि लामा रडनि सानजाहा गालाय बेनाराव बिशाल मार्केट लिरनाय नुगोन। बै बिशाल मार्केटआव नोंथांमोना मा नांगौ बे नांगौ मुवाखौ नोंथांमोना बायनानै लानो हागोन। उन्दैफोरनिफ्राय लानानै आप टु गिदिरसिम नोंथांमोना गस्ला, लंपेन्ट, जुथा गासैखौबो मोनजोबगोन। बेयाव मानसिनि नांगौखिना गासिबो दङ। दिनै आसार, दै बथल, बेग आरो सुइजार गासैनिबो बे बिशाल मार्केटआव बेखौ मोननाय जायो। आरो नोंथांमोना जा गोसो बेखौनो बासिनानै लानो हागोन। बेयाव रेट लिरनाय थाखायो। रेट मथे बे मुवाफोरखौ नोंथांमोना बायनानै लानो हागोन। दिनै उदालगुरियाव बे बिशाल मार्केटखौ बेखेवबाय। थांनानै नोंथांमोना बायनानै लानो हागोन। नायलांबाय थादो लोगोफोर, बिशाल मार्केटआव मा रोखोमनि मुवाफोर दङ आरो बेसेबां रेटनि नोंथांमोननो दिन्थिगासिनो बे समाव। नायलांबाय था लोगोफोर, जोबोद गिदिर बियो, जोबोद मोजां बेयाव मोननाय जायो। पेन्ट, गस्ला, लंपेन्ट गासैनिखौबो बेयाव मोनजोबगोन। जोङो बे गस्लाफोरखौ गोबां गोजान समाव बायनो गोनां जायोमोन। गुवाहाटि, क'क्राझार जोंनि उदालगुरि एरियायावनो बेफोरखौ दायो मोनसिगोन। नाय लोगोफोर, मोजां रेटनि जोबोद खमाव मोनो, जोबोद मोजां माला। लोगोफोर, नोंथांमोना उदालगुरियाव फैयोब्ला नै बिशाल मार्केटआव मा रोखोमनि जुथा, मा रोखोमनि सेन्देल नांगौ बेखौ बासिनानै बायनानै लांनो हागोन। बिशाल मार्केट नायलांबाय था लोगोफोर। मार्केटनिख्रुइ बेयाव एसे खमाव मोनो। बेसे रेटनि आं देखायगासिनो नोंथांमोननो, नायलांबाय थादो। उदालगुरियाव फैबा बेखौ नोंथांमोना बायनानै लानो
खानायाव लाग्रा सेम्पु